ফোন কৰিছিল না অলপ আগতে guys माने दा जों लखिपुराव दं लोगोफोरबो फैफादों पार्सेल सफैदों आंनि मोनसे माने जुथा अर्डार हरदोंमोन दा बेखौ लानो थांनांगौ बेनिखायनो दा लखिपुराव फैदों दा थांथ'वाखै माने पार्सेल अफिसाव जों दा माने फ्लिपकार्ट मा होनो बेयाव थांखै एबारसो फार्स्ट टाइम आं माने पार्सेल माने फ्लिपकार्टआव अर्डार हरदों नायनोसै गाननानै फार्स्ट टाइम माबादि नाङो मोजां जायोब्लाथ' आरो नेक्स्टआव हरबाय थाखागोन ना मा दा मा होनो ओमफ्राय एसे माने प्रब्लेम जानानै दं माने गारिया बेनिखायनो एसे जोंना ब्रेकआ एसे फेल जागासिनो दं ब्रेकखौ बानायगासिनो दं दायो ब्रेकखौ बानायखांनानै जों पार्सेल अफिसाव जों थांनोसै माबायाव आरो फ्लिपकार्ट ना मा कार्ट अफिसाव एबारसो फार्स्ट नालाय आंबो बारा मिथिया जुथासो हरग्रोदों आं फार्स्टआवनो नायलांबाय थादो भिडिअखौ ना मा होनो mana rasa kau kelam tu? Box. Asal parcel kan? Jangan ring box lagi. Asal mana yang ni sudah kan? Dekat bisa tangsi tak? Awasan anu ah. Yang tu paling siap betul. Ang tu stand nila. गारिया दा मोजां जाबाय ओमफ्राय पार्सेलखौ लानो थांसै जों फ्लिपकार्ट अफिसाव माने ब्रेकसो बानायदोंमोन नालाय एसे माने गोबाव लाबायलै ब्रेकनि खामानि नालाय बबेयाव मा जनानै दं दा थांसै फ्लिपकार्टखौ होदो थांसै दा फ्लिपकार्ट अफिसाव थांसै जुथा लानो जुथा पार्सेल सफैना दं जोंना नायलांबाय थादो थांनो रेडि जाबाय जों फ्लिपकार्ट अफिसाव थांगासिनो दं दायो नायलांबाय थादो भिडिअखौ Is this a place that I call home to find what I've become? Walk along the path unknown. We live, we love, we
फ्लिपकार्ट अफिसाव मोनफैबाय दायो हाबगासिनो दं माबा लादों नामा फ्लिपकार्टनि मा अर्डार होदोंमोन खनसे ल'थासो अ आंना जुथा सफैनानै दं ने Reju, sementara. Phone kursi lana udah bote. Jab mani YouTube video. Hai kobi ba. Tunggu. Dekat ni manusia mani bisirnya. Hai kasih rosek kelam nasikan. Mana nih dah naik kasin dong. Saya nak renang deh, aku mana nalai biar mal dam dana thaya, aku orang kasih nih deh. Ini tu first time mana itu kada, mudah ni, dekai ya, dekai sampai. First time, kada jadi orang naik, mudah kan dulu na? Dengi, angin. First time ni, asyik. Serga मोनबाय फ्लिपकार्टनि अफिसाव दा जों थांनोसै दा खामानिथ' जेबो गैला डाइरेक्ट न'आव एबार जुथाया मोजाङानो पुरा गाननो मोजां जागोन रेजेंखा नामा मालै नाम गैया नामा एसियान हा मा नाम एसियाननो गाननो मोजां जागोन गाननो माने आं गानफेराखै कालारखौथ' बिराद मोजां नांदों गानखागोन An fैबावगोन मोनसेयाव याव मोनैनि याव बन्द'नो इउटुबारा गारि सालायगासिनो इउटुबारा नै गारि सालायगासिनो दङ डाक्टर ब्लास्टार कैचांगो ड्राइभार आं बाक्सानिलानि नङा होनबा आंबो लखिपुरिसो रा Masih baksa nih deh. Jadi beberai yang lucu tahu. Nengkaunya ang dosa ya berkaitan. Hei tahan kasih bariau. Duy, haji. Bermain kabai. Bermain dengan hajar ni nama. Hajar tangan ni sudah. Wah dia sampai kita. Jalan ni saya mana? 1, 2, 3, 4, 5 on 0. Pilih gari panen biau nih nai. Shonibar gaya, Rabibar gaya, Mongolbar gaya, Bistibar gaya. I like her. Bistibar apa bazar saya, Lokipur apa bazar saya. Bistibar, Rabibar. Light up. I like that Dolly show. Kona pergi sok begini jalan. Hey, ini dia. Hey, ini kono bazar. Biau tanya masuk lokan. Dah biau masuk bazar. Uwa bazar. Guru ni guru bazar. Pokla bari. Tahun pasaran itu juga jadi nunggu tahun pasaran.
टाउन बाजार नै सिगाफोरा नै दाउन खालामनांगोन दा बेल गैयालै गारिया जोंना बे टाउनाव बोरसि बुरजा जायो बोरसिजों बारला नै आं बाइक बायनाया बेयावनो सेकेन्ड हेन्ड आदसा लोगोफोर खोनासंदो जों एसे मेथाइ रोजाबनोसै ना मा ना रोजाबा मा बानायदोंलै बेयावलाय गला गलि खालामनो थाखाय जागा बानायदों बेयाव ड्राइभरा पुरा दाब्रायलै बियो नेमजासो बेयो इउटुबारा ब्रो हेकार